গ্রহণ কৰিবৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাইছো কেপ্টেইন সুৰেশ বসুমতাৰী Captain Suresh Basumatari, come forward and take your arnai. Thank you.
आसुनि गोजोन खौसेथियाव रायलायनि फै गोजोननि बार बारहोदिनि गोजोन थांखिया सुनि गोजोन खौसेथियाव रायलायनि फै गोजोननि बार बारहोदिनि बड'लेण्ड मानसिया चेम्पियनशिप ट्रफि बयबो बाहागो लाना जेरैबो जेथिंबो जोंसार होनि भगतपारा भगतपारा This is the young